दुलाराय बर' हारिमु आफादनि 33थि गायसनथाइ सानखौ बेरगाव जिल्ला आफादा गाजा गोमजायै फालिदों। बेरगावआव थानाय बिष्णुज्योति हारिमु भवनाव फुंनि समाव आफादनि फिरफिलाखौ जिल्लानि आफादगिरि सुक्राम बर'आ बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। बिनि उनाव बेरगाव जिल्लानि खुंगा 4थि बोसोरारि थान्दै जथुम्माखौबो खुंखायो। बेरगाव जिल्ला आफादनि आफादगिरि सुक्राम बर'नि आफाद सामलायनायाव मोनसे गेवलां मेल जानानै थाङो। बे मेलावनो जावरिखां कसारीखौ आफादगिरि, लोगो आफादगिरि अनजय कसारी, मिरुहाब बर' आरो डिमाकुसिनि अनिल बर'खौ गाहाय नेहाथारि महरै सायख'ना गोदान आफादबो दाफुंनाय जायो।